साफ्रोमखौबो जिसुनि मुङै खुलुमहरबाय अनजाग्राफोर नोंथांमोननिफ्राय माखासे कमेन्टखौ आङो मोननो हादों मैयानि जे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन जे रावा मोजाङै जायाखै रावा मोजां फैयाखै होननानै बुंनायखौ आं नोंथांमोननिफ्राय मोननो हाबाय बे जाहैबाय आंनिफ्राय प्रब्लेम नङा अनजाग्राफोर आं बेखौ खालामाखै बे जाहैबाय इउटिउबनि जिथु एलगरिदम बिथांमोननि जिथु सेटिं दङ अट' भइस डाबिं बेखौ बिथांमोना अन खालामनानै होदों दा जुदि आं हिन्दीयाव बुंनायमोनब्ला बे हिन्दी बुंनाया इंलिश जागौमोन बेबायदि दा बर'निफ्राय हिन्दी जायाखै जिहेतु बर' रावनिफ्राय डाबिं खालामनाय बेबायदि अट' डाबिं खालामनाय बेबायदि बिथांमोननियाव हयथ' गैया दा बेयावहाय बे जायाखै बर'आव बुंनाया बर'आवनो दङ अब्लाबो खोनानायाव एसे गाज्रि खोनादों बे जाहैबाय बिथांमोनानो बेखौ अन खालामनानै होदों बेखौ नोंथांमोननि कमेन्टखौ मोननानै आङो गुबुन मबाइलाव नायबाय जे थारैनो मा जादों दा बेवहाय आं बेखौ मोननो हाबाय आरो दायो बेखौ अफ खालामफिनदों एबा अफ खालामनानै होबाय आङो नाथाय इयुनावबो जाफिनबायोब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय अलरेडि आं अफ खालामबाय खालामनाया बेखौ बिथांमोना गावसोरनो अन खालामनानै होदोंमोन आं खालामाखैमोन दे अब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ मोनथिबाय जे बे राव जिथु एसे गाज्रि जानाय बे मानो थाखाय जादों बे जाहैबाय इउटिउबानो अट' भइस डाबिटखौ खालामनानै होदोंमोन अन खालामदोंमोन दे अब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर दिनै जों मोनसे बिसेस ओरैबायदि मोनसे बिसय टपिकआव बाथ्रा सावरायगोन बे टपिकआ जानो हागौ माखासे मानसिफोरनि थाखाय हजम जानो गोब्राब जानो हागौ देट मिन्स नाजावनो थाखाय एक्सेप्ट खालामनो गोब्राब जानोबो हागौ बेबायदि मोनसे बिसयाव बाथ्राखौ लानानै फैदों आरो बे बिसया जाहैबाय साफ्रोमबो फोथायारिफोरनि सायाव गोबां गोनांथि आरो साफ्रोमबो फोथायारिफोरा बे बिसयाव नांथाबनानै दङ एबा बे बिसयाव गोबां सोनारनानै दङ बे सावरायगोन बिसयानो जागोन राङाव सुद लानाय एबा सुद होनाय अनजाग्राफोर मा नोंथाङा मोनथिगौना जेब्ला नोंथाङा गुबुननो रां होयो आरो बै रां होनायाव नोंथाङा जुदि सुद लायोब्ला बे बिसयाव बाइबेला मा बुङो मा सुद लानाया पाप जायोना ना बियो मोनसे फालांगि मावनायनि बाहागो गोब्राबाव थानाय एबा सैसोनानै थानाय एबा उसुबिदायाव थानाय बिथांमोननिफ्रायबो सुद लानाया इसोरनि इच्छानि बिरुद्धियाव सोलिनाय जायो नामा ना बेफोर गासै खामानि मावनायफोरा सरासनस्रायै मावबाय थानाय खामानिफोर बायदि एबा जेबो उसुबिदा गैया अनजाग्रा नायगिरिफोर जोङो दिनै बाइबेलनि गोथौआव थांनानै बेफोर गासै सोंलुनि फिननायफोरखौ जों नायगोन इसोरनि बोसोना जोंनो बे बिसयाव माखौ फोरोङो आरो जोङो मा रोखोमै धोन दौलतखौ लानानै सैथो फारसे न्यायनि फारसे बबे लामाजों जोङो थांनो हागौ बेनिखायनो अनजाग्राफोर बे भिडिअखौ ध्यान होनानै गोसो होनानै जोबजासिम नायगोन मानोना बे भिडिअआ केवल मिथिहोनाय जानकारिनिल' खामानिखौ मावनाय नङा बेयो जाहैबाय जोंनि आत्माखौबो बियो मोनसे जांख्रिथायखौ लानानै फैगोन एबा सांग्रांथिखौ लाबोगोन अनजाग्रा बिसाफोर दान्दिसे समनि थाखाय साननानै नायथ' एसे कल्पना खालामनानै नायनायसाय नोंनि खाथियाव सासे गोरिब मानसिया फैदों आरो बियो फैनानै बुंफैदों फंबाय आंनो एसे फैसा हरनायसाय गोबां गोनांथि जादों होननानै बुंफैबाय बे समयसायानो जादों आंनि फिसाजोनि हाबा दङ आरो बै सुबुङा बुंनायसै आंखौ अननानै मदद खालाम आरो नोंथाङा बै समाव फिननायाव ओरैहाय बुंनायसै औ आं रांखौ होगोन नाथाय 10% सुदखौ नोङो होनो नांगोन अब्लाना नोंथाङा बे साननाय बाथ्राखौनो दान्दिसे सम फिन सानफिनदोलाय बे होनाया दयानि थाखाय जागोन ना एबा अननानै होनाय जागोन ना मा बियो मानसिखौ अननायनि मोनसे इनसानियत जायखौ जों हिन्दीयाव बुङो इनसानियत जागोन ना मा बियो इसोरनिबो इच्छा जागोन ना नाथाय अनजाग्राफोर बाइबेला बे बिसयाव बुङो नङा बियो पापसो जागोन एबा बियो पापसो जायो होननानैसो बाइबेला रोखायै मोनथिहोदों बेनिखायनो अनजाग्राफोर जोङो बे बिसयाव 7था बाथ्रा एबा 7था पइन्ट लानानै जोङो गोथौयै बाथ्राखौ सावरायगोन जे थारैनो सुद लानाय सुद होनाय बे मा जायो पाप जायो ना पाप जाया बे बिसयाव जोङो रोखायै मोजाङै नायगोन सेथि बाहागो एबा सेथि पइन्ट बे जाहैबाय इन्टारेस्टनि ओंथिया मा सुदनि ओंथिया मा आरो बिनि गोदान मुगानि महरा माबायदि अनजाग्राफोर सुदनि ओंथियानो जादों गुबुननो दाहार होनायनि सायाव फिन मुलाम्फा लानायखौनो इन्टारेस्ट होननानै बुङो एबा सुद होननानै बुङो बाथ्राखौ बुजिनो थाखाय मोनसे बिदिन्थि होनो नागिरदों हमनानै लादो नोंथाङा सोरबा सासे व्यक्तिनो 1000 रां होबाय आरो बै लाग्रा मानसिया नोंथांनो होफिननांगौआव जाहैबाय गासै 1200 दा बै 200 राङानो बियाज 200 राङानो सुदनि रां बेखौनो सुद होननानै बुङो आरो दायो
आथिखालनि मुगायाव बिनि महरा बेबायदि जानानै दङ जेरावहाय दायो साफ्रोमबो सुबुंफोरा बेक्तिफोरा बेबायदि खामानिखौ मावगासिनो दङ जेरावहाय दिनैनि सुबुंफोरा लन लादों आरो सुद होदों आरो बेनि उनाव बेंकआव एफडि खालामदों एफडिनिफ्राय सुदखौ लादों एबा सुदखौ मोन्दों बेपार फालांगि खामानि मावनायावबो बेखौनो खालामदों आरो सुदखौ मोन्दों एबा सुदखौ लादों नाथाय ख्रिस्ट'नि आंगो फिसाफोर बाइबेलाव सुद होनायखौ केबल फालांगिनि नोजोरजोंल' नायनाय जायाखै नाथाय बे सुदनि बाथ्राखौ बाइबेलाव नैतिकता आरो दया अननायनि गेजेरजोंसो बेखौ नायनाय जादों दानाब्ला फैदो जोङो नैथि बाथ्रायाव थांनि बे जाहैबाय गोजाम रदायनि बोसोनफोरा बे बिसयाव जोंनो मा फोरोङो इसोरनि बोसोन हुदा बिजाब 23 बालाब 19 आरो 20 सिरियाव लिरनायखौ फरायना होनि नोंसोरो गावसोरनि इजराइल बिदा फंबायफोरनो थाखा एबा जानाय मुवाफोर एबा माबा मुवाफोर दाहार होब्ला बिनि सायाव सुद लादेरनो नाङा नोंसोरो गुबुन जातिफोरनो दाहार होनानै सुद लानो हागोन आन्थाय गावनि इजराइल बिदा फंबायफोरनिफ्राय सुद लानो मोननाय नङा बे हुदाखौ फालिदो अब्लानो नोंसोरो जे हादरखौ आवग्रिहैगोन बे हादराव जेखौ नोंसोरो मावगोन बेयावनो फोरबु नोंसोरनि इसोरा बोर होगोन अनजाग्राफोर बे इसोरनि बोसोननि बायदिब्ला बेयाव रोखा रोखायै बेखौनो फोरमायदों दि थोंजोङै गावनि सुबुंफोरनिफ्राय गावनि फोथायारिफोरनिफ्राय सुद लानाया गोरोन्थि होननानै बेयावहाय रोखायै फोरमायदों अनजाग्राफोर बेयाव मोनसे सोदोब बाहायदों बिदा फंबाय होननानै आरो बाइबेलाव बे बिदा फंबायखौ ओरैबायदि परिस्थिति एबा ओरैबायदि कन्डिशनाव बाहायनाय जादों जेरावहाय गावनि सुबुंखौ दिन्थिनो थाखाय दा बेखौ जोङो बहा बाहायनो हायो बे जाहैबाय जों ख्रिस्टियान फोथायारिफोरनि जायफोरा जिसुखौ खुलुमबाय सिबिबाय बिसोरनो जोंनि गासैबो बिदा फंबायफोर बेखौनो फोरमायो आरो बोसोननि बायदिब्ला मोनसे बाथ्रा बेयाव बुंबावदों बे जाहैबाय गुबुन हारिनि बाथ्रा गुबुन जातिनि बाथ्रा बे जाहैबाय मोनसे गुबुन आलागै बाथ्राया फैयो आरो बिसोरनो सुदखौ होनो हायो बे बाथ्राया एसे ओंखारदों इंगितआव फैदों आरोबाव लेबि बिजाब 25 बालाब 30 फानिफ्राय 37 सिरिया ओरै बुंदों जुदि नोंनि फंबाया जुदि गोरिब जायोब्ला बेनो होनाय फैसा जिखुनु हेफाजाब होनायनि सायाव सुद दाला होननानै बेखौ मोनथिहोदों आरो बे बाइबेल सिरिनि ओंथिया बेनो जे गोरिबफोरखौ हेफाजाब होनो एबा गोरिबफोरखौ रैखाथि होनो थाखाय बे बाथ्राफोरखौ बुंदों दा बेनिखायनो गोजाम रदायनि बायदिब्ला जायफोरा गोनांथि जानानै थादों थाखा धोन दौलत सम्पति रां बेफोरबायदि गोनांथि जाना थानाय डेट मिन्स लोरबां जायखौ जोङो हावरिया होननानै बुङो हावरिया जाना थानाय सुबुंफोरनिफ्राय सुद लानाया गोरोन्थि होननानै गोजाम रदायाव बेखौ कमप्लिटलि दिन्थिदों फैदो दानाब्ला जोङो थामथि बाहागोआव थांनि एबा थामथि टपिकआव बे जाहैबाय बाइबेलनि सिङाव थानाय माखासे गोगोम हिर'फोर गोगोम दैदेनगिरिफोर आरो बिसोरनि नोजोरा माबायदिमोन सुदनि सायाव जों बेखौ नायदिनि अनजाग्रा प्रियफोर जेरैहाय इसोरनि दासफोर इसोरजों थानानै खामानि मावग्रा जेरै मुसि दायुद नेहेमिया बिथांमोना बे सुदनि सायाव बिथांमोननि नोजोरा माबायदिमोन बेनो जाहैबाय आरो बिसोरो सुद होनायखौ गाज्रि मेगननि नोजोरजोंसो नायदोंमोन डेट मिन्स समाजाव बे खान्थिया दा थाथों बेखौ दा मावथों बेबायदि नोजोरजों बिथांमोना नायदोंमोन आरो मानसिफोरखौ फोरोंदोंमोन गितफोर 15 बालाब 5 सिरि सुदनि थाखाय दाहार होआ आरो दाय गैयिनि जेंना गुहुस लाया बेबादि सलन गोनां मानसिया जेब्लायबो सोमावजानाय नङा बोसोन बिजाब 28 बालाब 8 सिरि नोङो मानसिफोरनिफ्राय खायदा खालामनानै आरो सुद लानानै धोनि जाब्ला नोंनि दोहोना हावरियाफोरखौ अनग्रा सोरबा सासेनि आखायावसो थांगोन दा बेनिखायनो अनजाग्राफोर धोरोमनि नोजोरजों नायोब्ला सुद लानाया जाहैबाय केबल गावखौल' सानग्रा आरो धोन लुबैग्राखौ दिन्थिनाय जायो फैदो दानाब्ला जोङो ब्रैथि बाथ्रायाव थांनि बे जाहैबाय नेहेमियानि मोनसे साहसनि खामानि जों नायनि अनजाग्राफोर जेब्ला जोङो नेहेमियानि 5 बालाबखौ फरायगोन अब्लाना जों मोननो हागोन जे बेयावनो जिहुदिफोरा गावनिनो बिदा फंबायफोरनि गेजेरनिफ्रायनो बेबायदिनो धोन दौलतखौ होनानै सुद लादोंमोन सुद लानानै बिसोरखौ सैहोदोंमोन आरो बै समाव नेहेमियाया बेबायदि बुंदोंमोन मा नोंसोरो गावनिनो बिदा फंबायफोरखौ गलाम खालामो ने मा बेबायदि खालामनायानो बियो जोंनि धोरोमनि खामानि ना
आरो नेहेमियाया बेबायदि होननानै गावनि मानसिफोरखौ बुजायदोंमोन, फोरोंदोंमोन। आरो नेहेमियाया बेबायदिनो गोबां गोरिबफोरखौ, बिदा फंबायफोरखौ, बेबायदि बियासाव थानाय, बेबायदि सुद लानानै गोग्लैसोनानै थानाय, सुदजोंनो शोषण जानानै थानाय गासै सुबुंफोरखौ बियो उदांस्रि खालामनानै होदोंमोन। बिसोरनि हा सम्पतिफोरखौ उदांस्रि खालामनानै होदोंमोन। फै जोङो दानाब्ला बाथि बाथ्रायाव थांनि। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि फोरोंनाया बे बिसयाव माबायदि, निउ टेस्टामेन्ट भिउस माबायदि। अनजाग्राफोर, जों बे बिसयाव जुदि नायोब्ला जिसु ख्रिस्ट'आ थोंजोङै बे बिसयाव जेबो बाथ्रा बुङाखै। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि बुंदोंमोन, माथाइनि 5:42 सिरि, सोरबाया नोंनियाव माबा मुवाफोर बिदोंब्ला बिनो हो, सोरबाया नोंनिफ्राय सोलाव बिब्ला बिखौ नोङो आखाइ गोजा दा हगारफिन। अनजाग्राफोर, बिनि ओंथिया बे नङा जे जोङो साना हवाहै होनो नांगौ, बे नङा। नाथाय बेनि ओंथिया बेसो, जोङो अननाय आरो दयानि गेजेरजोंसो होनो नांगौ। जिसु ख्रिस्ट'आ जेब्लानो बाथ्राफोरखौ फोरोंदोंमोन, बेनि फोरोंनाया बेसो, अननाय, दया आरो दाय गैयैहै मदद होनाय, बेखौसो बियो हास्थायो। प्यार, दया और निष्कलंक मदद पर यीशु मसीह ने क्या कहा था कि इसको मदद करो, इस प्रकार से करो, बेखौसो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, द'थि बाथ्रा लाबोनो हास्थायदों। बे जाहैबाय आधुनिक युगाव, दानि गोदान मुगायाव सुदखौ लानानै मानसिफोरनि नोजोर एबा मानसिफोरनि साननाय हनाय एबा मानसिफोरनि खामानिफोरा माबायदि। अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो दासिम जिखिनि बाथ्राफोरखौ नायबोबाय, बे जाहैबाय गोदो गोदायनि गोजाम रदाइनि माखासे बाथ्राफोर, गोदो गोदाय धोरोमनि मानसिफोरा माबायदि खामानि मावदोंमोन, जों बे गासै बाथ्राफोरखौ नायबाय। दा बेनिखायनो दायो जोङो बे गोदान मुगायाव दङ हिसाबै दा जोंनियाव मोनसे सोंलु फैयो जाहैबाय, बेनो जाहैबाय जे बे गोदान मुगायावबो सुद लानाया पाप जाबावो नामा? मा जोङो बेंकआव दोननाय लानाय, लन लानाय, एफडि खालामनाय, मिउचुवेल फान्ड, क्रेडिट कार्ड, बेफोरबायदिजों सुदनि लानाय होनाय जिथु लेनदेन खालामनाय, बियो बाइबेलनि बिरुद्धि खामानि नामा? फै अनजाग्राफोर, बे सोंलुफोरनि जोङो मोनथाम बाहागो खालामनानै जोङो फिननायखौ नागिरलांदोनि। 6नि सेथि बाहागो, बेनो जाहैबाय आज की बैंकिंग प्रणाली और उसका उद्देश्य। दिनैनि जिथु बैंकिं स्टाइल, बिनि खामानि आरो बिनि उद्देश्यफोर, थांखिफोर। अनजाग्राफोर, दिनैनि मुगा एबा दिनैनि समानो जाहैबाय केपिटालिज्मनि मुगा आरो दिनैनि मुगायानो जाहैबाय मार्केट इक'नमिनि मुगा। दिनैनि बे मुगायाव, बे बोहैबाय थानाय समाव बेंकनि खामानिया मोनसे मुख्य खामानि एबा मिरु खामानि जानानै बेंकआ खामानि मावगासिनो दङ। बेंकआ मानसिफोरनिफ्राय फैसाखौ जमा लायो आरो जमा लानानै बेंकआ सुबुंफोरनो इन्टारेस्ट होयो, डेट मिन्स सुद होयो। आरो बेंकआ जोंनिफ्राय लानाय जिथु फैसा दङ, बे फैसाखौनो गुबुननो लन होनानै बेंकआ आरो सुद लायो। आरो बे गासै रांखौनो फालांगियारि बेबस्थायाव खोख्लैदों, जेरैहाय इनभेस्टमेन्ट खालामनाय, इन्सुरेन्स खालामनाय आरो जौगानायनि थाखाय बाहायनाय। अनजाग्राफोर, बेखिनियाव मोनसे सोंलु खालामनो हास्थायदों एबा सोंलु लानानै फैनो नागिरदों, बेबायदि मावनायखौ बाइबेला पाप होननानै बुङो नामा? बाइबेलाव बे बिसयाव बेबायदि मोनसे बेबायदि नियम जेरावहायबो गैया जे जेराव बे खामानिखौ मावोब्ला पाप जायो होननानै बुंनाय बेबायदि सोदोबखौ मोननाय नङा। जेरैहाय बेंकआव एफडि खालामनाया पाप जायो, एबा बिजनेसनि थाखाय लन लानाया एबा बिजनेसनि थाखाय लन होनाया पाप जायो, बेबायदि बाथ्राफोरखौ जोङो मोननाय नङा। दा बेनिखाय बाइबेलनि गुबै फकासालाय माथो? बेफोर गासै खामानिखौ मावनायनि नोंनि इरादा, नोंनि थांखियालाय मा? आपका इरादा क्या है? अनजाग्राफोर, नोंनि गोसोआ लुबैनायजों बुंफबनाय ना अननायजों बुंफबनाय? अनजाग्राफोर, बाथ्राया बेयावसो सोनारनानै थागोन। दानाब्ला फैदो 6नि नैथि बाथ्रा, बेनो जाहैबाय साननाय आरो थांखिनि आनजाद, नियत और उद्देश्य की परीक्षा। बाइबेला एबा इसोरा जोंनि बाहारनि खामानिखौल' नाया, मानोना बियो जोंखौ गोसो इसिङावसो नायो, जोंनि गोसो इसिंनि हृदयखौसो बियो मोजांखौ हास्थायो एबा नायो। नोंथाङा जुदि सोरनोबा बेबायदि लन होदों जेरावहाय नोंथाङा 15 बा 20% मोननो हायो, जेरावहाय मोननो थाखायल' नोंथाङा 15 आरो 20%नि थाखाय नोङो लन होदों, दा बेखौ धन लालस होननानै बुंगोन, ग्रिड होननानै बुंगोन, लुबैसुला, धन लुबैसुला होननानै बियो नुजागोन। आरो नोंथाङा नोंथांनि साखाथियाव थानाय सोरबा बेक्ति गोरिब मानसि होननानै मोनथिखायो, बै गोरिब मानसिनोबो नोङो जुदि
सुदनि फैसा होदोंब्ला सुद लादोंब्ला बेखौ शोषण होननानै बुङो, अप्रेशन होननानै, देट मिन्स सैसो होनाय, नारसिमनो थै सोबनानै जानाय होननानै जों बर'आव बाहायोना, बेखौ खालामनाय जायो। बेनिखायनो इसोरनि बोसोना बुङो, बोसोन बिजाब 17:62 नोङो हावरियाफोरखौ मिनिब्ला सोरजिग्रा इसोरखौ निन्दिनाय जागोन, सोरनिबा दुखुआव नोङो रंजाब्ला नोङो साजाय मोनगोन। जुदि सुद लानायनि जिथु थांखि दङ, बे थांखिया जुदि सोरखौबा सैसो होनो, सोरखौबा नारसिमनो, सोरखौबा थै सोबख'नानै जानाय बायदि खालामनो जुदि बे थांखिजों जुदि खामानिखौ मावदोंब्ला, अब्लाना बेखौ बाइबेला बुङो बियो गोबां गाज्रि खामानि होननानै, आरो बियो पाप जायो होननानै बुङो। 6नि थामथि बाथ्रा बे जाहैबाय सुद, फालांगि आरो बाइबेलनि समान नोजोर। साननानै लाथ'दो, सासे सुबुङा बेफार खामानि मावगासिनो दङ, बियो 10% बेंकनिफ्राय 5 लाख बियो रां सुदाव दाहार लाबाय एबा लानानै फैबाय, आरो बेजों बियो फालांगि मावदों, आरो बियो गावबो गाव मुलाम्फा मोननो थाखाय गुबुनफोरनो लन होदों सुदनि थाखाय। अब्ला बेबायदि खामानि मावनाया मा पाप जायोना? नङा, बेबायदिखौ पाप होननानै बुङा। जेब्लासिम सुद लानाया सैथोसिम सुद जागोन, बै समसिम सुदआ पाप जानाय नङा। जेरैहाय परदेसि गुबुन व्यक्तिफोरजों आरो गुबुनखौ शोषण खालामाखै, बै समसिम बियो पापआव थाङा। मानोना बाइबेला फालांगि मावनायनि बिरुद्धियै एगेन्स्टआव जेबो बाथ्रा बुङाखै, नाथाय बाइबेला बेखौसो बुंदों, लुबैसुला एबा लुबैसुलि जानाय, अन्याय खामानि मावनाय, अत्याचार खामानि मावनाय, बेफोरनि बिरुद्धियैसो इसोरनि बोसोना बाथ्रा बुङो। गुबुन रावाव जुदि जों बुंनो थाङोब्ला, सुद लानाया बेबायदिब्ला पाप जायो जेब्ला गोरिबफोरखौ जेब्ला नारसोमो, अन्नायखौ दिन्थियालाबानो गावनि रागाखौसो दिन्थियो, अब्लाना पाप जायो। आरो जेब्ला बियो मानसिखौ गुलामी खालामो, अब्लाना पाप जायो। बोसोन बिजाब 22:7 धोनिफ्रा हावरियाफोरखौ सासन खालामो आरो दाहार लाग्राफ्रा होग्राफोरनि लें जायो। अनजाग्राफोर, बेनिखायनो बाइबेला जोंखौ चेतावनी होखायो एबा रायथिनानै दोनखायो। नंगौ, फैसाया मोनसे बोलो, जुदि बेखौ गोरोन्थि लामाजों बाहायोब्ला, अब्लाना बियो मोनसे सैसो होनायनि हाथियार जानो हागौ एबा हाथियार जायो। अनजाग्राफोर, सासे आबादारि आरो सासे लन होग्रा धोनिनि बाथ्रा। बै गोरिब मानसिया जेब्ला गावनि आबादखौ फाननानै लन होग्रानिफ्राय 36% जुदि सुद लायोब्ला, अब्लाना बियो बोसोरफ्रोमबो बे सुदखौल'सो बियो सुफुंनो हायो एबा सुदखौल'सो होनो हायो। गावनि जि गुबै धोन दङ, बै गुबै धोनखौ हमदांनोनो मोना। मा बियो इसोरनि इच्छायाव दङना? नहीं, बे इसोरनि इच्छा नङा। बे जाहैबाय नारसोमनाय, थै सोबख'नानै बोनाय, बियो जाहैबाय शोषण खालामनायसो जायो। आरो दिनै गोबां मानसिफ्रानो क्रेडिट कार्ड आरो बाखियाव गोबां दुबिनानै दङ। दानि मुगायाव मानसिफ्रा गोबाङानो क्रेडिट कार्डखौ बाहायगासिनो दङ, आरो बिथांमोना लासै क्रेडिट कार्ड बाहायनानै 35निफ्राय 40%नि सुदखौ होनो गोनां जायो, आरो बे सुदाव बिसोरो दुबिनानै थानो गोनां जादों। आरो बेखौनो मडार्न स्लेभारि, आधुनिकनि गुलामी होननानै बुंनो हायो एबा बुंनाय जायो। 1 करिन्थियारि 7:23 ओरैहायसो बुंदों, रावबो रावखौबो गुलाम दा बानायथों, गुलाम दा खालामथों, मानोना नोंसोर बयखौबो इसोरा बायख'खाबाय होननानै मोनथिहोयो। अनजाग्राफोर, जायफोरा दासिमहालागै नायगासिनो दङ, नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय, हमनो हाबाय। दा अब्ला जों मा खालामनांगौ? बे सोंलुखौ जों खालामनांगोन। अब्ला जोङो दायो मा मावनांगौ? अनजाग्राफोर, नोंथाङा जुदि सोरनोब्ला मददनि थाखाय जुदि फैसा होदोंब्ला, बिथांखौ सुदनिफ्राय उदांस्रि खालामनानै होदो। आरो जुदि नोंथाङा सोरनोबा बेफार फालांगिनि थाखाय जुदि रांखौ होनानै दोनदोंब्ला, बेयाव स्पष्ट मोजाङै रायज्लायनायनि गेजेरजों गासैबो खामानिखौ मावनानै लादो। आरो नोंथाङा जुदि बबेबा बेंक, बबेबा संस्था, बबेबा हानजाफोरनिफ्राय नोंथाङा जुदि सुद मोनगासिनो दङब्ला, बे सुद मोननायखौ नोंथाङा गावनि लुबैनायनि थाखाय बेखौ दा खालामथों। आरो नोंथाङा जि सुदखौ मोनदों, बे सुदफोरखौ गुबुनखौ सेवा खालामनायनि थाखाय, गुबुननि मोजांनि थाखाय, गुबुननि मोजां उदारतानि थाखाय नोंथाङा बाहायदो।
आरो नोंथाङा जुदि सोरबा गोरिबनिफ्राय बियास लाबाय थादोंब्ला सुद लाबाय थादोंब्ला दिनैनो नोंथाङा हानायमानि नोंथाङा सुदखौ उदांस्रि खालामनानै हो, इसोरा बेखौसो बुंदों। जानो हागौ नोंथांनि दिनैनि बे मावनाया नोंथांखौ सोरगोनि फारसे आगानसे आगबारि होगोन। अनजाग्राफोर, बाइबेला जोंखौ रांनि बिसय एबा धोन दौलतनि बिसय रायथानानै दोनदों एबा सांग्रांथि खालामनानै दोनदों, जेरावहाय 1 तिमथि 6:10 सिरिया बुङो जे धन से प्रेम सब प्रकार की बुराइयों की जड़ है। धोनखौ अननाया, रांखौ अननाया, धोन दौलतखौ अननायानो गाज्रिनि रोदा होननानै। आरोबाव बुंदों लेबिया पुस्तकनि 22:32 सिरियाव, जब तू अपने भाई को उधार दे तो ना तो उससे ब्याज ले और ना उसका बोझ बढ़ा। ख्रिस्ट'नि अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों हयथ' गोबां मानसिफोरा गोबां माखासे बाथ्राफोरखौ हजम खालामनो हाया जानोबो हागौ। नोंथांमोना मोनथिखाबाय, नाथाय इसोरनि बोसोना जिखौ बुंदों बेखौ नोंथांमोन लानानै फैदों। दिनै जोंनि लन होनाय, लन लानाय, माबा मोनसे मावनाय, बेफोर गासैखौ इसोरा गाज्रि होननानै बुङाखै, नाथाय जोंनि गोसोखौ इसोरा नायो। जोङो माबायदि खामानि मावदों? दिनै नोंथांनि साखाथियाव सोरबायदि बेक्तिया नोंनि धोन दौलतखौ नागिरनानै फैदों, नोंनियाव हेफाजाब नागिरनानै फैदों? सोरबाया नोंनियाव हेफाजाब नागिरनानै फैदों, ना सोरबाया नोंनियाव थोंजोङैनो सुद लानो थाखाय फैदों, बेफार फालांगि मावनो थाखाय? बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना गावनो मोजाङै नोजोर लानानै गासै खामानिखौ मावोब्ला बे गासै खामानियाव इसोरा आशीर्बाद होगोन। बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन नायगिरि नोंथांमोन, बे जाहैबाय इसोरनि बोसोना बेखौ रायथानानै दोनखाथारदों जे गोरिबनिफ्राय सुद लानाया पाप जायो, गोरोन्थि जायो, बेखौ जोंखौ बुंदों। दा बेयावहाय बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लागोन, नोंथांनियाव सोरबायदि सुबुङा मदद नागिरनानै फैदों ना नोंथांनिफ्राय सुद नागिरनानै फैदों, बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। जुदि सोरबा नोंथांनो मदद नागिरनानै फैदों, सोरबा बेराम जादों, बेरामनि थाखाय सहाय नागिरफैदों, सहाय नागिरनाय, गोरिबा फैनाय, बेफोर आलादा बाथ्रा। आरो सोरबाया जुदि नोंनि थाखाय नोंनियाव बेफार फालांगिनि थाखाय फैदोंब्ला, बेफार मावनो थाखाय नोंनिफ्राय जुदि फैसा नागिरफैदोंब्ला, बे आलादा बाथ्रा जागोन। नोंथाङा बेयाव सुद लायोब्लाबो नोंथांहा बेयाव गोरोन्थि जानाय नङा। नाथाय गोरिबखौ नारसिमनानै जादोंब्ला, गोरिबनिफ्राय जुदि सुद लादोंब्ला, बेखौ इसोरा रायथानानै बुंदों। जेखि बाइबेल सिरिखौ फराया मानो, जेसेबांखि बाइबेल सिरिखौ नागिरा मानो, बेयाव मोनसेल' सोदोबखौ बाहायदों, गोरिबखौ दा नारसिम, गोरिबनिफ्राय सुद दाला, बेखौ बुंदों। नाथाय बेफार फालांगि मावनायाव बे बाथ्राखौ माब्लाबाबो बाहायाखै। दा दिनै नोंथाङा जुदि बेफार फालांगि बेखौनो लानानै बेफार फालांगि मावदोंब्ला, नोंथाङा मोजाङै बाहायदोंब्ला, सैथो गोसोजों बाहायदोंब्ला, लुबैसुला जानानै नङा, सोरखौबा नारसिमनो थाखाय नङा, बेयावब्ला गोरोन्थि जागोन। नाथाय नोंथाङा सैथो गोसो लानानै सुद बबेबा माबा मोनसे बेफार फालांगिनिफ्राय सुद लानानै बे फैसाजोंनो आरो इसोरनि खामानि मावदों, बे फैसाजोंनो गुबुनखौ सेवा खालामदों, बे इसोरनि नोजोराव गनाय जाथावना जागोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो आइडिया मोनदों, माबा मोनसेखौ बुजिबाय, बेखौनो फोथायनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।